खुलुमबाय आं रिंकु मनि नार्जारी बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअनिफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड इंखं टेलिभिजनआ बानजायनो लादों अल इन्डिया लेभेलनि मोसानाय बादायलायनाय बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1। देरहासार बादायगिरिया मोनगोन देरहासार बान्थाया 5 लाख रां, उन बान्थाया 1 लाख रां। अनलाइननि गेजेरजों थिसनहरदो गावबा गावनि मुं। लिंकआ जाबाय www.bodolandinkhongtelevision.com। खुलुमबाय, बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं किंकन मुसाहारिया। दिनैनि गाहाय रादाबफ्राव दं। बिजनियाव दैबानाया रानलांनायनि मुं लायाखै। प्राइभेट हस्पिटालफोरनि हेंथायै रायजोआरि सावस्रि मन्थ्रि बिजय हाजरिकानि गोख्रों अजद। तिनिसुकियाव गोहोगोरा आइइडि मोनदों। अखिल गगैनि देहाया कभिड-19 पजिटिभ। मुसलपुर थानानि असिआ कर'ना भाइरासजों गाग्लोबजाबाय। टप 10 मोननो हानाय बर' फरायसाफोरखौ बरायदों बाक्सा जिल्ला एबसु आरो सिके देखरा एबसुआ। दानिया आबुं रादाब। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी महकुमानि माखासे ओनसोलफोराव लोमसावनाय दै बानाया दासिमबो रानलांनायनि मुं लायाखै। जाउनाव बिजनीनि नदियापारा, कास्ट'वा, बेकारचक आरो माखासे ओनसोलफोरनि रोजा रोजा सुबुंफोरा दासिमबो गोब्राब जेंनाजों मोगा-मोगि जानानै हालाफै जानांदों। मिथिनो मोननाय बादिब्ला आसामनि मन्त्रि चन्दन ब्रह्मआ नथियापारा ओनसोलखौ नायदिंहैनानै भुगिनांनाय रायजोफोरनो रिलिफनि राहा खालामनानै होनो थाखाय चिरां जिल्ला आरो बङाइगाव जिल्ला खुंथायखौ बिथोन होदों। मख'नो गोनांदि कर'ना भाइरासनि अलखदनि समावबो आसामनि माखासे जिल्लाफोरावबो दैबानानि गाज्रि गोहोमा नांगासिनो दं। सोरखारनि रिपर्ट बादियै दासिम रायजोआव दैबानाजों सा 40 सुबुंफोरा जिउ गोमाबाय आरो 1,80,000निबो बांसिन सुबुंफोरा न'-बां गारनानै हालाय-हाफाय जानांगासिनो दं। आसामनि प्राइभेट हस्पिटाल एबा बेसरकारि देहा फाहामसालिफोरनि हेंथायै गोख्रों अजद होदों रायजोआरि सावस्रि मन्थ्रि बिजय हाजरिकाया। सावस्रि मन्थ्रिया बुंदों दि प्राइभेट हस्पिटालफोरा गोरोन्थि खामानि मावगासिनो दं। प्राइभेट हस्पिटालफोरा कर'ना पजिटिभ बेमारिफोरखौ गोरोन्थि रिपर्ट होनानै जिएमसिआव दैथायहरो। माखासे प्राइभेट हस्पिटालफोरा हरनि समाव कर'ना बेरामिफोरखौ जिएमसिएइचआव गारनानै थाङो, नाथाय बेबादि खालामनो मोननाय नङा। गोनां जानाय गासैबो रिपर्टफोरखौ प्राइभेट हस्पिटालफोरा होनांगोन। बबेखानि प्राइभेट हस्पिटालफोरा इयुनाव आरोबाव बेबादि खालामोब्ला सोरखारा गोख्रों राहा लागोन। गोनां जायोब्ला बेनि लाइसेन्सखौबो दाननानै होनाय जागोन होननानै गोख्रों रावजों हुमखि होदों मन्थ्रि बिजय हाजरिकाया। आपार आसामनि तिनसुकिया जिल्लायाव दिनै थरसे गोहोगोरा आइइडि मोनदों। भारतारि आर्मिनि सावनि खाथियावनो बे गोहोगोरा आइइडिखौ बोखांनो हादों। सुलुङाव मिथिनो मोननाय बादिब्ला तिनसुकिया जिल्लानि लेखापानाया गंसे दालांनि रेलिंआव आलायनानै गालांनाय थासारियाव आइइडिखौ बोखांनो हानाय जादों। बेनि उनावनो रैखाथि बिफाना राजा लामाखौ बन्द खालामो आरो गारि मटरखौ होबथाना दोननानै आइइडिखौ गावसिनि आवथायाव लाङो। मख'नो गोनांदि बे जाथायखौ लानानै ओनसोलाव गिख्रंथाव आरो दुंहाव थासारि सोमजिदों। नाथाय भारतारि आर्मिनि सावनि खाथियावनो सोर दुथाङा बे गोहोगोरा आइइडिखौ दोनलांखो बेखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। कृषक मुक्ति संग्राम समिति सुंद'यै केएमएसएसनि गाहाय अखिल गगैआ जोबथेसालियाव कर'ना भाइरासजों सन्देरजाबाय। दिनै अखिल गगैनि देहाया कभिड-19 पजिटिभ मोननो हादों। मख'नो गोनांदि अखिल गगैनि अनगायैबो कानि हेंथा सोमावसारनानै जोबथेसालियाव थाहैनांनाय केएमएसएसनि गुबुन सानै दैदेनगिरि बितु सन'वाल आरो थज कुनवारनि देहायावबो कभिड-19 पजिटिभ मोननो हादों होननानै सुलुङाव मिथिनो मोननाय जादों। ओरैहाय केएमएसएसनि गुबुन सासे दैदेनगिरि मनज कुनवारनि कभिड-19 रिपर्टआ दासिमबो सौफैथ'वाखै। मिथिनो मोननाय बादिब्ला जोबथेसालि सिङाव अखिल गगैनि देहाया माखासे साननि सिगांनिफ्रायनो गाज्रिखामोन। गोबाव सम लोमजानानै थानायनि उनाव कर'नानि लैखोनफोरखौ नुनायनि उनावसो अखिल गगैनि स्वेब सेम्पोल लांनाय जादोंमोन आरो बे रिपर्टआ दिनैसो सौफैदों। ओरैहाय आबादारि दैदेनगिरिखौ एडभान्स ट्रिटमेन्ट खालामनो जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनांगौ होननानै सोरखारनि हेंथायै सोमावसारनायफोराबो सोलिगासिनो दंमोन। बाक्सा जिल्लानि बेन्दोआव थानाय मुसलपुर सदर पुलिस थानानि असिए रत्नेश्वर बर्मनआबो गिख्रंथाव कर'ना भाइरासजों गाग्लोबजाबाय।
बुधबारखालि हराव मुसलपुर थानानि असि रत्नेश्वर बर्मननि देहायाव कभिड-19 पजिटिभ मोननो हादों। बबेखानि असि रत्नेश्वर बर्मनजों लोगोसे मुसलपुर सदर पुलिस थानानि सिङाव खामानि मावनाय गोबांसा पुलिस जवान आरो मावफारियाफोरनि देहायावबो कभिड-19 पजिटिभ मोननो हादों होननानै मिथिनो मोननाय जादों। ओरैहाय बे जाथाया सोरां फैनायनि उनावनो मुसलपुर सोहोरजों लोगोसे ओनसोलाव संखिखांनाय थासारि सोमजिदों होननानैबो मिथिनो हादों। मख'नो गोनांदि दिनैसिम आसामाव 14,000निबो बांसिन सुबुंफोरा कर'ना भाइरासजों गाग्लोबजाबाय। बेनिनो 8,727 सा सुबुंफोरा गाहामाव फैफिनबाय, नाथाय सा 22 सुबुंफोरा दिनैसिम कर'नाजों जिउ खोमानांबाय। बेखौबो मख'नांगोनदि कर'नानि हेंथायै जुजिनायाव गोख्रों बिफाव लानाय पुलिस जवानफोराबो कर'ना भाइरासजों गाग्लोबजाबाय। आसामाव कर'ना भाइरासआ दिनै आरोबाव गुबुन 2 सुबुङा जिउ गोमादों। बेजों लोगोसेनो आसामाव कर'नाजों जिउ गोमानाय सुबुंफोरनि सानखोआ सा 24 सिम दावखोबाय। गोदानै जिउ गोमानाय 2 सुबुंखौ गुवाहाटीनि प्रसन्न कुमार हालय 70 बोसोर आरो कार्बि आंलंनि रामसिं हानसे 52 बोसोर होननानै मिथिनो मोनदों। दुलाराय बर' फरायसा आफादा टप 10 मासियाव आवग्रिनो हानाय बर' फरायसाफोरखौ बोसोरफ्रोमबो बरायबोबाय थानाय बायदियै बे बोसोरनि हायार सेकेन्डारि जोबथा थाखोआव आरिमु आयदा, बिगियान आयदा आरो फालांगि आयदाजों फरायनानै बाक्सा जिल्लानि गेजेरावनो टप 10 मासि मोननो हानाय बर' फरायसाफोरखौ बाक्सा जिल्ला एबसु आरो सिके दखरा एबसुनि बानजायनायाव लोखि बाजार नब्लाङाव मान बिलाइ, आर'नाइ, बिजाब आरो खोलोमजों बरायनाय आरो मान बावनाय जायो। बेजों लोगोसेनो बाक्सा जिल्लानि गेजेरावनो बै बोसोराव जेम उथ्रिसारनानै IIT आव मुं थिसननो हानाय माइनाव बुजुलि बसुमतारी आरो मृदुल बर' बिथांमोनखौबो बाक्सा जिल्ला एबसुआ दुंब्रुदै बरायनाय जायो। मख'नो गोनांदि बे बोसोराव बिगियान आयदानिफ्राय बरमा पायनट एकाडेमिनि फरायसा राइदाव बसुमतारीया 89.8% मोननो हादों। आरिमु आयदानिफ्राय NRDS जुनियर कलेज गरेस्वरनि फरायसा सनमिना बर'आ 87.2% मोनो आरो कमार्स आयदानिफ्राय आनन्द बर'आ पाठशालानि फरायसा पावन खेरखातारिया 75.4% मोननो हानानै गासै बाक्सा जिल्लाजों लोगोसेनो बर' रायजोनि गोग्गाथाव लाबोनो हादों। मख'नो गोनांदि बे बरायनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै सुबुरुन बानबुंथि होयो दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' लोगो आफादगिरि रमिय' पि नार्जारिया। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।